गाज्रिथार जों व्यक्ति जों पाप मावग्रा जों व्यक्तिफोर नाथाय बे ओरैबायदि उनख बे जोंखौ अनबाय थादों जे आंनियाव फै होननानै बे व्यक्तिया गोजोननायखौ होनो थाखाय जोंनियाव बियो खावलायबाय थादों जोंनि गोसोखौ खावलायबाय थादों बेनिखायनो जों बयबो बे बेलासि समाव बे इसोर अनसुलाखौ जों धन्यबाद होनो दे बयबो आरज खालामदों गोथार बोलोग्रा अनसुला पाइसे बे समाव जों नोंखौ हामबाय लाबोदों नोंनि बे सानफुंनाय सान गोथार सानाव नोङो जोंनि गोथार जाथावना जानानै नों जोंनि अनसुला जानानै जोंखौ आफादनि गोथाङै दोनबा आरो नोंनि गौरव प्रशंसानि थाखाय प्रभुनो जोंनि गोसो नों जेब्लाबो नागिरदों जों गोसो सिंनिफ्राय गोसो मोनसेयै जिउजों मोदोमजों आफा बाख्नायनो हानाय गोथाङै साफ्रोमनोबो नोंनि आशीर्बाद नांगौ गावनि जिबन नोंनि आखु गथायबाय मानोना नों जोंखौ अनो आरो नों जोंखौ गावनि फिसा खालामनानै नों जोंखौ बे बुहुमावनो दोनदों आरो नोंनि मुंखौ बाख्नायनो गाव जोङो थामथिम जानानै जों नोंखौ बाख्नायबाय बे समावनो आफा बयखौबो नोंनि मुंखौ गोसोखांबावनो नोंनि मुंखौ बाख्नायनो फैबाय थानाय दिनफोराव फोरबो नों जोंखौ आशीर्बाद खालामबा जों जे नोंनि गौरव प्रशंसा खालामनो हायो बेबायदि बयनिबो सायाव आशीर्बाद होदो जिसुनि मुङाव बिबाय जों आमेन जिरायगोन धन्यबाद